तो गाइस हेन्डेल मारिबाय दङब्लाबो भिडिअखौ जोबजासिम नाय सोरबाफोर खिबाय दङबाबो भिडिअखौ जोबजासिम नाय दिनैनि भिडिअआ जोबोद धामाका जागोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ ससेल' नायना दोनो इन्टारेस्ट मोननाय नङा बुंदो बिनिखायनो बुंदो भिडिअखौ जोबजासिम नाय नोंसोरलाय मा मिथिनोसै जोंनि वेलेंटाइन्स डे खौलाय र'ज डे किस डे हाग डे वेलेंटाइन्स अरे कौन भौंक रहा डे मा जायो जोंना नोंसोरलाय मा मिथिनोसै जालायबावो जोंखौ मिथिबाय आं बुंनायखौ बिदि जालायलायबावो आंनि लोगोनि फिसाजोआ जायब्रेंनि फिसाजो फाग्लि ओमफ्राय दाना सानसेखालि मा जाखो वेलेंटाइन्स डे नि थांबायनो बिमाखौ थगायलायनानै बिमाया बादा होखादोंमोननो आंबो बादा होदोंमोन दाना थगायलायबाय थगायनानै थांनानै दाना अखानायैसो फैबायनो दाना अखानायै फैनानै गुस्थिया माबायदि बुफुलायना फैबायनो अबे मजा आएगा ना भिडिअ गुस्ति बुना फैदोबाथ' बे लोगो हमनो थांनानै बे माबा माबि माने गुलदुं गाला अख्लाबलायनाय जादोंलै बे माने खुगाजों खुगा अख्लाबलायनाय जादों बिनिखायनो गुस्थिया बुना फैबाय आरोना बेफोरबायदि गुलदुं गाला जाबाथाय गुस्ति बुयोलै बड़ा हरामी हो बेटा ओमफ्राय दाना बे गुस्थि बुनायाथ' बाद होदो दे ओमफ्राय दाना मास मोनथाम मोनब्रैनि सिगां उनावहाय ओरैबायदि जाबावबाय मास मोननै मोनथाम माने उदैयानो बेलदांदां जाना फैबाय नामा उदैयानो बेलदांदां जाना फैबाय बिदि मोनदों होननानै गुजुनाय गोबाल'नाय बेबायदि जाबाय जाहैदों ओंखायनो नहीं सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है जरूर कोई ना कोई गड़बड़ ओइनो आं बुंदोंना बे उदैया बेलदांदां जाना फैदों होननानै बेफोरबायदि बे साइकेलाव पाम्प होनाय बायदि पाम्प होबाथाय बे जाया मा जागोनलै घन्टा बेफोरबायदि हिथु सोमावबाबो माबा बादाम जायोना मा बादामलै बिलाय मा सोमावनाय बादाम जाखोब्रा बिलाय मैयानो बुवा नोंथांमोना राइक बायदि जाखानाय नुखाबाय बे राइक बायदि जानानै ओरैबायदि खिनो ओंखारबायना बेखौ ओरैबायदि खारदों बियो खिनो ओंखारनानै लामा एसे नायना लाला बे मोनदो राइक बायदि जाना लाबाय खिनो ओंखारा मा घन्टा हरगोलै खारदोना दा लामा खिना लाबायनो बायदि मोनदों आङो बेखौ स' गाइस दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय भिडिअखौ एसे लाइक खालामजाबाय आरो गासिबो कमेन्ट खालामजाबाय कमेन्ट खालामनो बावगारनाङा आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाय गासिबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो गासिबो भिडिअखौ शेयार खालामना लाबानो जाबाय आरोना बिदिब्ला नेक्स्ट रस भिडिअ लोगो मोनसिगोन नामा गाइस बाय बाय बाती জ্বালাও রে টুনটুনা